धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय उदयपुराव सासे 19 बोसोर बैसोनि सुबुंखौ हरनि समाव बुथारना लामायाव गारना दोनदों। बुथारजानाय सुबुङा जनाय जुनकारें जुनबुर गामिनि कालिंमयं होनना मोनथिदों। थांनाय 7 नबेम्बर समबार हरनि समाव राग फुजा नायनो होनना थांदोंमोन, नाथाय हरनि 1 बाजिसो समाव जनाय उदयपुरनि लामायाव गोथै थासारियाव मोनो। बिखौ सोरबा दुथाङा बुथारनायनि सन्देह खालामदों नखरनि आरो ओनसोलनि सुबुंफोरा। दा जनाय पुलिसआ नायबिजिरगासिनो दं। बिनि आंगो लोगो गंसे गामिनिनो मेथिन पार्टिखौ सन्देहनि गेजेरजों पुलिसआ हमना सोंनाय फिननाय खालामगासिनो दङ होनना खौराङाव मोनथिदों। दिनैनि खौरां एसेनोसै। नोंथांमोननो मोनसे फोरमायहरो, धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि 2 नं महनपुर गामियाव मोननै डिडि प्रडाक्शन आरो डिबि बड' प्रडाक्शन मुंनि इउटुब चेनेल बानायदों। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों समाजारि सुंद' सावथुन, फेस्ला सुंद' सावथुन बायदि नुनो मोनगोन। डेस्क्रिप्शनाव बे मोननै चेनेलनि लिंक दं। आसा खालामो बर'जों बर' मदद होनायजों लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन। सोरबाफोर बिदि प्रमोशन खालामजानो लुबैयोब्ला कमेन्ट बक्सआव चेनेलनि लिंकखौ हर।